खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजोफोरखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव आं मुस्रि प्रकाश नार्जारिया बरायबाय। रायजो राजाफोर टपिक रायज्लायनायनि सिगां नोंथांमोननि सिगाङाव मोनसे सावगारि देखायनो सानदों। बे सावगारिखौ नोंथांमोना नायग्रो आरो बिनि गेजेराव सिनायग्रोदो बे सोर। स' आं नोंथांमोननि सायाव बुंनो सानदों बे मानसिया जाबाय सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सार। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव दैदेनगिरिमोन आरो लोगोसे बिथाङा बिएससि खौबो बे समावहाय जेब्ला दैदेननाय जादोंमोन बिएससि एकर्डनि बे दैदेनगिरि बिथाङा 6 दानसो दैदेनदोंमोन आरो बिथां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमामोनबो दैदेनगिरिमोनबो। दिनै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय एकर्ड जालांनाय बिटिआर एकर्डखौ बिथांमोना मोजां मोनाखै जाहैदों। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर एकर्ड जालांबाय बे एकर्ड जानायखौ बिथांमोना मोजां मोनाखै। जायनि जाहोनाव मैया थांनाय 27 जानुवारि खालि बिथांमोना ब्लेक डे हिसाबै फालिनो थांगासिनो दङ आरो फालिबायबो। रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सायाव मोजाङै बाथ्रा आरो नोंथांमोननिफ्राय मोनथिनो लुबैगोन। थांनाय 2021 मायथाइनि 24 जानुवारि आरो 27 जानुवारिसिम मोनसे रंजानाय सम जालांदों। बे रंजानाय दिन जालांदों। बे रंजानाय दिनावहाय मानि थाखाय रंजानाय दिन जादों बे जाबाय बिटिआर एकर्डनि थाखाय। 24 जानुवारि खालार खालि अमित शाह बिथाङाबो जोंनि क'क्राझाराव फैदों। रायजो राजाफोर अमित शाह बिथांखौ नोंथांमोनाथ' सिनायखायो। नखर मन्त्रि, भारत हादरनि नखर मन्त्रि बिथाङा 24 जानुवारि खालि जोंनि बे क'क्राझारनि बड'फा नोगोर एबा ग्रिनफिल्डआव फैनानै गोबां गाजा गोमजायै माखासे स्पिच होलांबाय, बिबुंथि होलांबाय आरो बिनि गेजेराव 27 जानुवारि खालि उदालगुरियावहाय मोनसे गोग्गोमै रंजानाय फालिबावबाय। मानि बिटिआर एकर्ड फार्स्ट डे। रायजो राजाफोर बै दिनखालिनो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सारमोनहा ब्लेक डे हिसाबै फालिगोन होननानै बुंदों। बिथांमोननि बुंनाय मथेब्ला बे 27 जानुवारियाव जालांनाय एकर्डआ मोजां नङा, बर' हारिखौ थगायनायसो बिथांमोननि बुंनाय मथेब्ला। नोंथांमोना बेसेबां सापर्ट सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सारजों बेसेबां सापर्ट कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय। आं बेखौ बुंनो सानदों बिएससि एकर्डनिफ्राय बिटिसि जाबाय, बिटिसि एकर्डनिफ्राय बिटिआर जाबाय। बिएससि जेब्ला एकर्ड जादोंमोन बे समावहाय सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सारमोननि आखाइ दंमोन आरो बेवहाय 6 दान बिथाङा दैदेनदोंमोन। आं बुंनो थांदों नोंथांमोननि सिगाङाव जोंनि मुभमेन्टआ जोबाखै रायजो राजाफोर। नोंथांमोना बेखौ साननानै ला जोंनि मुभमेन्टआ जोबाखै आरो लोगोसे नोंथांमोना दा नोंथांमोननि जाय आसा बेखौ माब्लाबाबो खम खालामनानै लानो नाङा। जोंनि गोबां गेदेर गेदेर दैदेनगिरिफ्रा बिनि सायाव आरो सानफिनगासिनो दङ, एनालाइज खालामफिनगासिनो दङ। गोबां मानसिफ्रा पलिटिकेलनि बेनिफिटनि थाखाय बायदिसिना बुंनो हागौ, जेरै डक्टर हिमन्त बिश्व शर्मामोन बायदि बिथांमोनाबो आसामखौ सिफाया, आसामखौ बोखावा बायदि बायदि बुंनो हागौ। बाट जोंनि बड'लेण्ड स्टेटआ सोरजिजागोन, सानसे नङा सानसे सोरजिजागोन रायजो राजाफोर। माब्रै होनना बुंबा एग्जाम्पल जेरै बिएससिनिफ्राय बिटिसि जाबाय, बिटिसिनिफ्राय बिटिआर जाबाय। माब्रै जाखो बियो? बिटिआरनिफ्राय जोङो बड'लेण्ड स्टेट मोनगोन रायजो राजाफोर। जुदि बिएससिनिफ्राय बिटिसि जानो हादों, बिटिसिनिफ्राय बिटिआर जानो हादों, अब्ला बिटिआरनिफ्राय मानो बड'लेण्ड स्टेट जानो हाया रायजो राजाफोर? बिएस एबा बड'लेण्ड स्टेटखौ जों मोनथारगोन। जों खौसेथि जानांगोन आरो नोंथांनि साननाय हनाया खम जानाय नङा। रायजो राजाफोर बिटिआर एकर्डआ जोंनि थाखाय गोबां मोजां, आं बेखौ फोथायो आरो लोगोसे गोबां गेदेर गेदेर इउनिभारसिटि इनस्टिट्युट बायदिसिना इन्डास्ट्रि स्किल डेभेलपमेन्ट फर बड' पिपल, नट अनलि फर बड' पिपल, गासैनिबो थाखाय आरो जायगा बारायनाय। सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ हाबबाय आरो लोगोसे लखिमपुरनि माखासे जायगायाबो हाबसिगोन। स' बे बिराद मोजां खौरां जोंनि थाखाय। जोंनि नाजानायनि सिमाङा बारायबाय। बिएससि समाव जेसेबांखिनि हा दंमोन बिटिसिआव एसेबांखिनि बारायबाय, बिटिसिआव जेसेबांखिनि दंमोन बिटिआरआव बारायबाय, बिटिआरनि उनावहाय जों जेसेबांखिनि नाजाबावगोन जों मोनबावगोन। बाट जोंनि दैदेनगिरिफ्रा, लिडारफ्रा गोबां मोजां बुंगिरि जानांगोन, बुंनायफ्रा, स्पिच होनायफ्रा प्रमद सारमोन बायदि जानांगोन। दा दिनै प्रमद सार बिथाङा पलिटिकेल पार्टियाव हाबनानै गुबुन मोनसे दैदेनगिरि प्रमद सारनि जायगायाव लानो हानाय सुबुं ओंखारनांगोन रायजो राजाफोर। जोंनि बड'लेण्ड स्टेटआ, जोंनि मुभमेन्टआ जोबनो थाङाखै आरो लोगोसे बे बाथ्राखौ बुंदों जोंनि प्रमद बर' सारा। प्रमद बर' सारा बुंदों कि जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां खामानि आरो उन्नति खालामनो हायाब्ला पलिटिकेलाव हाबनानै आं बे पलिटिकेलखौ नागारगोन आरो मुभमेन्टआव फिन ओंखारफिनगोन। बे गोबां गोजोनथाव खौरां। नोंथांमोना मा सानो? आं बुंगोन बेयाव खेबसेबाव फिन सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया 27 जानुवारि खालि बोसोरफ्रोमबो ब्लेक डे हिसाबै फालिगोन, उल्था अपोजिट अफ बिटिआर एकर्ड। मिथिबायना? बिटिआर फाउन्डेसन डे नि उल्थायै बिथांमोना ब्लेक डे हिसाबै फालिगोन रायजो राजाफोर। बेसेबां नोंथांमोना सापर्ट खालामगोन बेखौ आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय दोननोसै। नोंथांमोना सापर्ट खालामनोबा नोंथांमोना सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सापर्ट बेखौ लिरबानो जाबाय। जुदि प्रमद बर' सारखौ जुदि नोंथांमोना सापर्ट खालामनो गोसो दंब्ला नोंथांमोना प्रमद बर' लिरनो हागोन। आरो बेनि गेजेराव बड'लेण्ड मुभमेन्ट सापर्ट खालामग्राखौ जुदि मदद खालामनो गोसो दंब्ला सापर्ट टु बड'लेण्ड मुभमेन्ट।
बेबायदि लिरनानै नोंथांमोना होबानो जाबाय आं नोंथांमोननिफ्राय बे कमेन्टखौ मोनथिनो लुबैदों रायजो राजाफोर दिनैनि आंनि बुंनायनि ओंथिया बेनो कि नोंथांमोना बेसेबां नोंथांमोना सापर्ट खालामगोन बिनि सायावहाय दा बिटिआर फाउन्डेसन डेया मोजां ना ब्लेक डेया मोजां नोंथांमोना बेखौ नोंथांमोना डिसाइड खालामदो बाट आंनि थाखाय आं बिटिआर एकर्डखौ मोजां मोनगोन मानो होनोब्ला बिटिआर एकर्डआव गोबां मोनदों जेखौ बिटिसि एकर्डआव जोङो मोनदों बेबायदिनो बिनिफ्राय एसेबाबो एनैबाबो जोङो बारा मोनदों बाट जोंनि मुभमेन्टआ बड'लेण्ड स्टेटसो बिटिआर एकर्ड नङा जों बिटिआर एकर्डनि उनाव बड'लेण्ड स्टेट मोनगोन बे हिसाबैसो बिटिआर एकर्डखौ नाजावदों नङा होमबा जोंनि दैदेनगिरिफोरा एसेबां गोरलैयै बे बिटिआर एकर्डखौबो नाजावाखै रायजो राजाफोर बिनि सिङाव बायदिसिना खोथा दङ बेखौ नोंथांमोना दैजों हमनानै नेबाय थाबानो जाबाय जोंहा प्रमद बर' सार दङ प्रमद बर' सारा बिनि सायाव फिन माखासे गोबां बाथ्रा बुंबावगोन आरो गोबां बाथ्रा सानबावगोन खुलुमनाय थाबाय